हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया। आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदानै नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। मानोना आङो बे चेनेलाव जेब्लाबो बेबादिनो गोदान जब नटिफिकेशन भिडिअ आपल'ड खालामबाय थायो। बेनि थाखाय नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो हाजासे माने नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन। जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज रिक्रुटमेन्ट 2020 होननानै बुंदों जे बेवहाय डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजनिफ्राय बेवहाय भेकेन्सि ओंखारनानै दं। जोङो बेवहाय सेलारि मोननो हागोन पार मान्थ आप टु 15,000 सिम जोङो मोननो हागोन होननानै बेवहाय मोन्थिनो मोननाय जादों। आरो जोङो एलिजिबिलिटि नांगोन बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय HSLC पास आरो बेनो जाबाय जे भेकेन्सिया ड्राइभार भेकेन्सि बेयाव ओंखारनानै दङ। स' बिदिब्ला जोङो भिडिअनि सिङाव गासैबो डिटेल्स बाथ्राखौ लासै नायलांदिनि नोंथांमोना आंजों लोगोसे जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांफानो हागोन। बबेयाव बेसेबां पस्ट ओंखारनानै दं बेखौ जोङो गासैबो भिडिअनि सिङाव डिटेल्स बाथ्राखौ जोङो मोनजोबगोन। स' जोङो बेवहाय नायनानै नुनो मोनबाय जे डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज नलबारि रिक्रुटमेन्ट फुल डिटेल्स जोङो बेवहाय नायनानै नुनो मोनबाय जे गोसो गुदुं सुबुंफोरनिफ्राय बेवहाय ड्राइभार भेकेन्सिनि थाखाय बेवहाय माखासे एप्लिकेसन इनभाइटेसन खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। पस्टआ जाहैबाय जे ड्राइभार नम्बर अफ पस्टआ बेयाव सासेनि थाखायल' दङ आरो इडुकेसन क्वालिफिकेसनखौ जोङो दहाय अलरेडि नुखाबाय जे HSLC पास जाबानो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हायो। नाथाय लोगोसे थानांगोन जोंजों जे भेलिड ड्राइभिं लाइसेन्स अब्ला जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। जोङो सेलारिखौ जोङो दहाय अलरेडि बेवहाय 15,000 होननानै जोङो नुखाबाय। दानिया बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे बैसोनि सिमा बेवहाय लाखिनाय जादों जे बैसोनि सिमाखौ जों बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे सासे मानसिया 18 इयार्सनि खमसिन जानो मोननाय नङा आरो 38 इयार्सनि बांसिनबो जानो मोननाय नङा होननानै जोङो बेवहाय मोन्थिनो मोननाय जादों। नाथायब्ला हले जोङो माखासे गभर्नमेन्ट रुल्स एन्ड रेगुलेसन बादियै जेरै SC आरो ST फोरनि थाखाय जे 5 इयार्स रिलेक्सेसन थायो आरो OBC आरो MOBC फोरनि थाखाय 3 इयार्स रिलेक्सेसन थायो। जोङो बेखौ अलरेडि मोनथिखागौ। जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। ST फ्रा 38 इयार्सनि बांसिनब्लाबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' दानिया जोङो बेवहाय नोजोर बोनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे सासे केन्डिडेटआ जोङो मा डकुमेन्टस होफानांगोन नैबेखौ जोङो बेवहाय नायनानै लानो हायो। जे बेवहाय नाम्बार 1आव जों नायब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय A नाम्बाराव जे 3 कपिस जोङो फट' होफानांगोन आरो भेलिड ड्राइभिं लाइसेन्स होनांगोन, एज प्रुफ होनांगोन, इडुकेसन क्वालिफिकेसन सार्टिफिकेट होनांगोन, कास्ट सार्टिफिकेट होनांगोन जोङो मा कास्टनि जोङो बेखौ मोनथिनो थाखाय आरो 5 इयार्स एक्सपिरियेन्स नांगोन होननानै बुंदों। जाय बिथांमोनहा 5 इयार्स एक्सपिरियेन्स दं जे ड्राइभिंआव बिथांमोनहा बेवहाय माखासे मानि बेयाव प्रेफारेन्स मोनगोननि बाथ्राखौ जोङो मोनथिनो मोननाय जादों। स' दानिया जोङो हाउ टु एप्लाइखौ नोजोर बोयोब्ला जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों जे सासे केन्डिडेटआ बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा खालामनांगोन जे अफलाइन हिसाबै बेखौ एप्लाइ खालामनांगोन होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों जे उइदिन 31 आगस्टनि गेजेरावनो जोङो बेखौ एप्लाइ खालामनांगोन आरो बेखौ जोङो गांसे इनभल्भनि गेजेराव जोङो बेखौ जोंनि गासैबो रिलेभेन्स डकुमेन्ट्सफोरखौ जोंनि गासैबो टेस्टिमनियेलफोरखौ जोङो एनभलपआव सोनानै जोङो बेखौ हरनांगोन होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। जे जोंनि गासैबो जे फरायनाय ड्राइभिं लाइसेन्स बायदि जिखुनु जोंनि जिखुनु डकुमेन्ट्स दङ बेफोर गासैखौबो जोङो जेरक्स खालामनानै बेवहाय सेल्फ एटेस्टेड होनानै जोङो इनभल्भआव सोनानै जोङो बेखौ जे बबे एड्रेसाव दैथायहरनांगोन जे पस्ट एप्लाइड फर ड्राइभार होननानै जोङो बेवहाय डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज नलबारियावहाय जोङो बेखौ दैथायहरनांगोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। स' लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोननि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो। नाथाय बे जबखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनखौ डिसक्रिप्सन बक्सनिफ्राय डाउनलड खालामनानै फराय। आङो अफिसियेल नटिफिकेसनखौ डिसक्रिप्सन बक्सआव होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना डिटेल्सै आरोबाव साबसिनै मोनथिनो थाखाय अफिसियेल नटिफिकेसनखौ डिसक्रिप्सन बक्सनिफ्राय डाउनलड खालामनानै फरायनानै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' लोगोफोर बेयो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।